ओहो आयै आंहा टाइम गैथारला आं दाबसे जायगायाव ओंखारलांनो नागिरदों लोगो सासेया आंखौ दहायनिफ्रायनो नेनानै दङनो आं लोगो हमनो थांनो दा उनाव रायलायसिगोन आयै मा खोथा दङ ओइ आइ र' खोनासंलाय हारे आयै आं नोंखौ बुंखादोंना आंहा एसे आर्जेन्ट जानानै फैदों आं थांनि र' आइ र' उनाव थांगोन आंनियासो आर्जेन्टसिन नोंनिख्रुइबो आइ नोंखौ सोरबा नायनो फैदों आंखौ सोरबा नायनो फैदों सोर नायनो फैलायखो आंखौलाय बाद हो नायजाया आं रावजोंबो नङा आइ बिदि दाबुं नों जेरावबो थांनाङा रथ' आं बुंदोंना आयै आं रावजोंबो नायजाया आं साबेसे सेंग्राजों नायजाबावनो साबेसे नायफैयो माथो दिनैसिम आंहा सासेजोंबो फिक्स संसारखौनो जानाय जायाखै नङा आयै आं नायजाया आरो ओरैनोबाबोलाय नोंनि मेगननि नोजोरनि सेंग्राफ्रालाय सोरथो मोजां जायो सासेबो मोजां जाखाया आरो दिनैनियाबा सोर माबायदि बेनिखायनो आयै सोरबा नायनो फैदोंब्ला बेखौ थुनहरफिनदो मोजाङै रायलायनानै आं नुजाला आयै ओइ नङा आइ नों थांनाङा जेरावबो फै उल्थां फाल्थां बुंबाय थाखानो नांला माहाजोनथारनो आइ माहाजोनथार बैसोआव नोंनिख्रुइ एसे उन्दै जागोन आरो बैसोआव उन्दैबावसो खोथा होलायबाय दां आरो बेनोबो औहाय आइ माहाजोनथारनो माहाजोनथार आयै माहाजोनानो जाथों दुखियायानो जाथों आंहा बेजों जेबो लोब्बा गैया आं आयै रावबो सेंग्राफोरजों नायजानोबो गोसो गैला आरो रावबो सेंग्राफोरजों लांनानै थुनहरफिनजानोबो गोसो गैला नों मिथिखायो दा आयै आंहा 3 जाबाय आरो बे बारनियाबा माबायदि जागोन लाजिसोंसो जाबावगोन आयै बेनिखायनो आङो नुजास्राला आं थांनोसै बिमानि खोथा मानिया जाबायना नोङो हो बिमानि खोथा मानिया जाबाय मोजां सेंग्रा सोंनो फैदों थाङाबा नोंखौ सोरबा फुसिबाय थागोन बुरै हादुं दंनो न'आव लासि सोंनो आं हाला नोंखौ फुसिबाय थानो आं हाला जल्दि मोजां देलायना फैथां आं सेंग्राखौ लाना फैगासिनो मानोथो खाङा आंखौलाय हाबा जायो जाया बे आंनि गोसोनि खोथा आयै नों आंखौ जोनोम होबायब्लालाय आंखौथ' नोङो जाहोखानांगोन ना अब्लाबो आङो नोंनि फसनि रावजोंबो नायजाला आंहा थांनोसै नै गोदोनि एक्सफोरखौ लोगो हमनो गावनि गोसोनि अहंकारजोंनो गावनि खाफालखौ जाननानै लागोन बे गथ'आ जाननानै लागोन फुसिबाय थागोन नोम्माया नोंखौ बुरै हादुं दंनो न'आव लाखिबाय थागोन मोसौ गाय बायदि नोंखौ सोरबा लाखिबाय थागोन दा हाया रावखौबो एसेबां जाहोबाय थानो बियो बिदिजों जानाय नङा बेखौ आङो खाख्रब खुख्रबब्लाबो हरनांगोन बैसोआव एसे उन्दैजोंलाय माथो खोथा संसार जानाया थाखा फैसाल' नांगौ दा मानसिनो संसार जानायाव थाखा फैसाल'सो नांगौ हरथारगोन आं ओहो फिसाजा गैयाब्लाबो बिजामादैखौ आं बुरखायनानै लाखिथारगोन दिनै हरसेखौ बेथ' बेलासिहालागै फैगोन ना बांद्राय अहंकार खालामबाय थायोब्ला जमा उन्दुहोगारगोनहाय आं खनसेनो थांफानो गोनां जाखानायनि मा खोनादोंहाय आं हाबाब बे हिन्जावा मा एसेबां बिजामादैनिल' क्लाब जाबाय थाथारखोहाय आं नायखोमानांगौ जाबाय बे बाराव नायखोमानोसै आं र' ओइ बाबा य'य' हानिसिं य'य' बहाथो नोंसाजोआ लोगो हमहोनो गोनांमोन ना आंजों बहाथो लोगो हमनो लुबैबाय आं य'य' आंनि जानो गोनां बिजामादै फिसाजोआ गोसोम नालाय एसे आंनिया दा नोंजों लोगो हमलायनायनि खोथा दङ नालाय बेनिखायनो बियो एसे पार्लाराव हाबनानै फैनो नागिरदों य'य बाबा नों दिनै हरसेखौ जोंहानाव थालांदो बाराबा नोंसोरो फसायलायोब्ला दा हरावनो हाथासुनि खालामना होगारनोसै दाउला दाउजों अनलाजों संनानै बिदिसो नायनि माबायदि अनलाजों दाउजों हाथासुनि खालामो नायनि लासोसिन सासेजों नङा सानैजों नङा साथाम नङा साब्रैजों थांफ्रामना फैबाय फिसाजोआ सनमानानो गैखाला आरो बे बारावबो बियो सोर हौवाजों हरथाबनो नागिरदों सोरजों माबायदि हाथासुनि खालामना होयो नायनिलाय आंबो फिसाजोनि मान सनमाना गैखाला जि एसे एनै दंबावो बेखौबो जानानै होनो नागिरबाय बियो नायनि माब्रै दाउजों अनलाजों जाहोयो बियो माब्रै हाथासुनि खालामो नायनि आं जासिगोन दे बिदिब्ला नेनानै थाबाय नोंसाजोखौ य'य' गथ'नि बिफा जानो गोनाङा नोंना औ आं बिफा जामारसिगोन ना आरो गथ'नि बिबै जानो गोनाङा सोरमोन नोंमोन नामा
मोजां आं गथ'नि बिबै जानो गोनां ओमफ्राय डक्टर बाबु खोथाया सैथोमार ना 100% सैथो मोनसे खोथासो जाबाय नङा मा खोथा डक्टर बाबु आरो माबाफोरसो जिंगासिनो गोनां दंबावो नामा बिदि जेबो गैया नाथाय नोंसोरो दावराव दाजाज्लाय खोथाया नंमारगौब्ला दावराव जानो जेबो गोनांथि गैबावला डक्टर बाबु औ बै खनसे आंनियाव नायजाहैदोंमोन नोंसोरो बे बिसयावनो गथ'नि बिसयावनो बै समाव आंनिया गथ' नायग्रा मेसिनानो गाज्रि जाना दङमोन ना मिसा मिसि आंनि गोरोन्थिनि थाखायनो नोंसोरहासो हौवा हिनजाव न'खराव दावराव जानो सोबायदांना आंनि बे गथ' नायग्रा मेसिननि थाखायनो आयु बिदिसो जानायमोन नङा माथो डक्टर बाबु बेसे बुलायलायनाय जादोंमोन दा गाज्रि दामोनसै आंनि मेसिनानो गथ' नायग्रा मेसिनानो नंगौखौ नङा नङाखौ नंगौ दिन्थिग्रा जादोंमोन नोंसोरनि उनावबो बिदिनो साफा सानैनि एसे प्रब्लेम दिन्थिदोंमोन आं हमजाबाय नङा बिनि उनाव आं जापाननिफ्राय डक्टर लाना फैबाय बे जापाननि डक्टरासो मेसिनखौ नायनानै बुंबाय आरो थिग खालामना होबाय नै बेनिफ्राय नोंनियाव गुड निउस सफैबाय बिदिसो नोङो साला फालतु डक्टर नोङो न'खरखौ दावराव खालामग्रा डक्टर नोङो नोंनि थाखायनो जोंनि न'खरा बेसेबां मा गुरलाय गुजाय जाखांबाय नोंखौबा हले होथारगोन दिनै होरलाय साइड हो फालतु डक्टरसो बेयो फालतु डक्टर गावनि डक्टर बेमार नायग्रा जन्थ्रफोरानो गेसाव गोफोन मोजां गाज्रि थर गैलायै जोंनि न'खरखौसो दावराव खालामग्रा बे होरो नोंखौबा दिनै नागारथारखाय आं हाबाब बिहामजो मा खालामनाय जादों हामा बिहामजो हामा र'आयै बुनो मोनाबाबो गेटसिम होसोलांनाय आं बेखौ मा जागोनहाय बे बिहामजोफोरजों मा जागोन बिखुनजोआसो बिथिंबो लासिजों जानाङो मा जाबावगोनसै बेजोंबो हरै दे जियानो जाथोंसै आइ बिहामजो मोजां खबराथ' सफैबाय गोसो सोलायदो आइ गियानि जादो नोंनि फैनो गोनां गथ'आबो गियानि जानानै फैथोंसै बाबा सना खुसि जादो नोंबो बिफा जानो मोनसिगोन दे रेस्ट लालायदो नै जाबायसो बुंदोल' बुरैफोर यो थै गावहाबो आंखौ मानो बुरै होनखो आंखौ बुरै नुयो आरो बुरै होननाङाहाय नांगौबा आइफोरखौनो डाइरेक्ट लिंखादो यो आयै बुंदो नै बे रुमा दाउखानि रुम बेयाव दा दाउखाया हराव फैनानै उन्दुफैगोन बेनिखायनो नों सिगां बेयावनो उन्दुनानै थाग्रोखादो बे माब्रै जानांगौ आयै आं दाउखानि बिसनायाव माब्रै उन्दुनानै थाग्रोनो आरो दाउखाया बबेयाव उन्दुनांगौ जाखो नङाहाय नोंसोर सानैबो जमा उन्दुदो जमा उन्दुदो साहस मोनबा डान्स मारिगोन आंबो यो बिदिब्ला आं उन्दुखानोसै ओंखारलांदो खाफाल यो खाफाल सेंग्रा सिख्ला नुलायै सिगाङावनो सेंग्रा सिख्ला जमा उन्दुनो मोनसिगोन आं यो होख्राबावलाय अब्ला बियो सोर दहाय लोगो हमलायखा होनना बुंबा आर्जेन्ट खामानि दङमोन ना नोंहा जल्दी सिरि दलद उन्दुहैफा नङाबा दिगदारसो दं आरो फंसे होख्राबावोब्ला
नों दा आरो नोमबाजैया जुदि फैयोब्ला नोंखौ दानस'गोन आं गोदोनायाव। सासे सिख्ला मानसिया रावबो हुवाजों उन्दुफाया। आं जेब्ला हाबा जागोन अब्लासो उन्दुगोन आङो। नोंलाय बेजोंनो हाबा जाखानांगोन। हाबा जाखागोन माथो। दे नों उन्दुगासे, दा उन्दुगासे। उन्दुहैथां सिरि सिरि। नों बिमायानो बिदि जाबाय हो? बिमायानो सोरबा बिदि जाबाय? फिसाजोखौ खैफोदनिफ्राय बासायनो नालागि नों फिसाजोखौ गाज्रियाव थुसोमग्रासो? नों आंजों बुंफाबाय थागोन ना दलद दलद उन्दुगोन? माहाजोन माहाजोन मानसि आरो नायहरलाय हनै एसेबां अनथावथाव सेंग्राया गालाला जालायना उन्दुनानै दङ। एसेबां मोजां सेंग्राखौ मानोथो बासिखो नोङो? महरा मोजां आखला आमजां खोथायाव दङ। महरा मोजां जानो हागौ, गोसोआ मोजां गाज्रि नों बेखौ दांनानै नायनो मोनफेरदों?